गोदोना हाबाब लाइजामाव लिरलायलायगोन आगाजों माब्रै दंबावो सुआनो हायखाग्रा जिसिबि नामसो दोनबाय आं नंगौना बे आबैमोन बारिमोना हयले बुंदों लाइजामखौ ना आबौमोना हरफेराखै लाइजाम हरदोंना हराखै मा हरा आर'नाइ फालि ओमफ्राय मा हरा आबौनिसो हराखै हाबाब गोदोनि दिनासो फुरा मोजांमोन ना आबै अननायाबो जोबोद आमथा आमथा हरथारोमोननो दानाथ' दिनै हरबाय गाबोन जोब्बाय ना एकदम गैलासै दिनावनो गोदोना हाबाब लाइजामाव लिरलायलायगोन आगाजों माब्रै दंबावोमोन मोजाङै दङना नोंखौ सानै सानैनो उन्दुनो ओंखारला आङो होनलायथारोमोन ना लाइजामाव दानाथ' गैला वाट्सएपआव डाइरेक्ट रायलायबाय सानसेयैनो आइ लाभ इउ गैयाबा ब्रेकआप डाइरेक्ट ब्लक ना आबौआल' बेफोरबायदि चेन्ज जाजोब्बाय दा दे दादा दे गभर्नमेन्ट कलेजखौ खनलायलायनोसै आं खोनासंनायनि दे रेडि वान मोना र' साउथ फिल्मनिखौ खनग्रो दे जागोन दा आंखौ माबायदि नुदों नुवाखै दा हारसा सासे नुयो आंखौ बयबो होनजोबो हारसासो नांगोन सोर जे सिबिलाय सोर जे सिबि सोरलाङो सोरबा सोरबाथ' आंखौ सुआनो हायखाग्रा जिसिबि नामसो दोनबाय आङो हारसा बायदि नुयोना ओमफ्राय मोजां नङाना हारसा बायदिबाबो मोजां नुयो आं बेखौ लानानैनो साउथ फिल्मनि एक्टरखौ लिरदोंमोन आरो ना माने समजोज्रोबो जाहैबाय नालाय नुयोना नुबाथाय मिथिला आङो आंनि गोसोनि साननायखौ आरो ना बोरैब्लाय वान साउथ फिल्मनिखौ खनदे वान टु थ्रि सेंग्राफ्रा हले गेन्जा जस्थ' सिख्लाफ्रा गैला दाना सेंग्राफ्रासो आंखौ गोसोसिगोन सिख्लाफ्रा गोसो रोंला नामा सिख्लाफ्रासो होननांगौ दे दाना कलेजाव सोर सोर फरायोमोन बिसोरनि थाखाय फुरा स्पेसियेल आरो ना बे समाव गोजौ गाखोनोलै भिडिअ खालामनो मा हेल' दादा इलाबनि गेस्टखौ बोलल' मा खालामो दिस्लार नांलायनि माथो खाथियाव र'जामबालाय मास मोनथाम होनैदो जाला आथिंखौ लोगोफोरजों थांबाय सोलायखैमोन Polisi
아주 호랑이 같은데. 네. Manera,